बेनि उनाव फाइनाल माने जि डिलिमिटेसन ओंखारबाय बेखौ लानानै जोङो फिन सावरायफिनबावगोन आयेननि मा बेबस्था दङ बिनि सायाव जोङो गोथौयै गुवारै नायगोन आरो बे बाथ्राखौबो जों स्पष्ट बुंदों जे जोंखौ बेबायदि दिनै सानसे गाबोन सानसे फिसा बन्सित खालामनायनि उनाव माने गिदिर आन्दलननिबो मोनसे माने परिबेस फैयो आरो गिदिर आन्दलन जानायनि मोनसे थासारिखौ माने जाहाथे बिथांमोना दा लाबोथों बे बाथ्राखौसो जों वार्निं होदों। दुलाराय बर' फरायसा आफादाबो स्पष्टयै बुंगासिनो दङ जोङो जे संबिधाननि 6थि फारिलाइनि इन्डियान कन्स्टिटिउसननि जि मोनसे भेटि बे जि 6 सिडुल आरो भारत संबिधाननि आधारावनो 6 सिडुला दङ बे मोनसे फान्डामेन्टेल प्रिन्सिपल आरो बेसिक जि मोनसे जोंनि पलिटिकेल आरो कन्स्टिटिउसनेल जि राइट्स बेनि आधाराव बिथा खालामनानै बिसायख'थि आय'गा माने जोंनो मोननै पार्लियामेन्ट लकसभा दानानै होनांगौ बे जोंनि दाबि बे दाबिमोन आरो दिनैबो दाबिया दङ उनावबो थागोन क'क्राझार एसटि आरो उइदिन दा एडमिनिस्ट्रेटिभ इउनिट अफ माने बिटिआर एडमिनिस्ट्रेसन बे बिटिआरनि 6 सिडुलनि सिङाव उदालगुरि समस्ति बेखौ दानांगौ 15टा बिधानसभा समस्ति बेयाव सोरजिदों बिनिनो 10टा बिधानसभाखौ एसटिनि प्लेन्सनि थाखाय रिजार्भ खालामनांगौ गोदो मोनद' दङ ड्राफ्टआवबो मोनद' ओंखारबाय दाबो मोनद'आनो ओंखारदों आरो बे बाथ्राखौ लानानै जिहेतु जोंखौ बन्सित खालामदों माखासे बाथ्राखौ मानिदों माखासे दाबिखौ मानिनानै लादों जोंहा क'क्राझारखौ 2007 सनाव एसटिपिखौ उथायनानै होदोंमोन बा एसटि रिजार्भेसनखौ उथायदोंमोन बेखौ देग्लाय बाहाल लाखिबाय जोङो दाबिदोंमोन 14टा बिधानसभा बिथांमोना 15टा बिधानसभा जोंनो क्रिएट खालामनानै होबाय बे पार्टआ थिगानो दङ खिन्थु जोंनि जि डिउ राइट्स 6 सिडुलनि भारत संबिधाननि जि मोनसे पलिटिकेल आरो कन्स्टिटिउसनेल जि राइट्स आरो इलेक्शन कमिशन अफ इन्डियाबो मोनसे कन्स्टिटिउसनेल बडि कन्स्टिटिउसन प्रभिजनखौ दहाय होनानैनो बिथांमोना समस्ति दानाय डिलिमिटेसननि हाबाखौ मावदों होननानै बुंदों गाइडलाइनाव क्लियार दङ खिन्थु दिनै जोंनि दाबिनाय बायदि उदालगुरि लकसभा बिथांमोना दायाबासिनो 6 सिडुल नान 6 सिडुल दरं उदालगुरि नाम होनानै जोंखौ नामजोंनो सन्तुष्ट खालामनो नागिरनाय नुदों बेखौ जों मानियाखै आरो बेखायनो गासै 13टा आफादफोरखौ लानानै जों जि सावरायदों मेम'रेन्डाम होदों लोगो हमदों हियारिंआव थांदों बेनि उनाव फाइनाल माने जि डिलिमिटेसन ओंखारबाय बेखौ लानानै जोङो फिन सावरायफिनबावगोन आयेननि मा बेबस्था दङ बिनि सायाव जोङो गोथौयै गुवारै नायगोन आरो बे बाथ्राखौबो जों स्पष्ट बुंदों जे जोंखौ बेबायदि दिनै सानसे गाबोन सानसे फिसा बन्सित खालामनायनि उनाव माने गिदिर आन्दलननिबो मोनसे माने परिबेस फैयो आरो गिदिर आन्दलन जानायनि मोनसे थासारिखौ माने जाहाथे बिथांमोना दा लाबोथों बे बाथ्राखौसो जों वार्निं होदों आरो बिनि थाखाय 2024नि जि बिसायख'थि रायजो राजानि गोसोआव जि दुखु बिनि फिथाइखौबो माने मोनगोन होननानैसो जोङो स्पष्टयै बुंगासिनो दङ गोजोन्थों थेंक इउ चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ चिरां जिल्लानि एसबिआइ काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समित देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि इसिजि सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687236 आव थोंजों मुं थिसननो हागोन।